थांनाय माखासे इउपिपिएल गभर्नमेन्टनि समावहायथ' जों बेबायदि अनसुंथाइ जों मोनाखै। जिखुनु जों दा बिथांमोना जोंनो जा हायो, बिथांमोना माने माइरं दालि जिखुनु जा दं बिथांमोना हायो। जोबोद बाख्नायथाव हाबाफारि, मोजांनि बाथ्रा। जोंहा 8 नं दतमा समस्टिनि बिथां एम प्रकाश बसुमतारी बिथाङा जोंनो सरायघाटा गामि आरो प्लास बालाफारा बे गामि दरनैयाव थांनाय साननैसो सिगां गोबां दै लोमसावनायनि थाखाय जोंनि माखासे गामियाव माइरं दै बायदिसिना हा हु अमा मोसौ बायदिसिना बिदि सिलिंखार जालांदों। जिखुनु जा हक बिथांमोना जोंनो जा हायो, थांनाय माखासे इउपिपिएल गभर्नमेन्टनि समावहायथ' जों बेबायदि अनसुंथाइ जों मोनाखै। जिखुनु जों दा बिथांमोना जोंनो जा हायो, बिथांमोना माने माइरं दालि जिखुनु जा दं बिथांमोना हायो। जोबोद बाख्नायथाव हाबाफारि बिथांमोना जोंनो होफैदों। बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोंबो खोब मोजां मोनदों आरोखि। जा हक बेबायदिनो इयुन समफोराव बेबायदिनो जोंथ' बोसोरे दै लोमजाबाय थाग्राखा बे जायगायाव, जानाय लोंनाय फरायनाय लिरनाय देहायारि बिथिंफ्राव जोबोद खस्थ' मोनो। बिदिनो जाहाथे उन समफोरावबो बिदि जाबाय थायोबा, दैखौथ' दिनै जाया गाबोन देरा होननानै बुंनो हाया, इयुनाव जाबाय थाग्राखा। बिदि जाबाय थानाय समफोरावबो जों अनसुंथाइ मोनोब्ला जों खोब मोजां मोनगोन आरो बिथां सारनिसिमबो दिनै जोंखौ बिदि अनसुंथाइ होफैनायनि थाखाय जोङो रोजा रोजा रायजो राजानि जानानै बा आङो बेक्तिगत बिराद रोजा रोजा साबायखर जासियो बिथांनिसिम।